सोंथि खालामदों। गोबाव बोसोरनिफ्रायनो सरलपारानि रायजो राजाफ्रा कारेन्ट मोनबोआखै। आं मिथिनो मोना थांनाय समफ्राव बिथांमोना बेसेबां नाजादोंमोन, खिन्थु आं MLA जानायनि उनावनो आङो डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ सारभे खालामनो लांदों आरो दा सारभेबो जाबाय आरो दा एस्टिमेटबो गथायनानै हरनाय जाबाय डिपार्टमेन्टनिफ्राय। मिजिं थिदों आङो बेखौ जों थाबैनो खालामनो हासिगोन होननानै। गोबाव बोसोर बिथांमोना कारेन्ट मोना, हाग्राखाय कारेन्ट मोना, फरेस्ट एरियाखाय कारेन्ट जोंनो हरा, बेबायदि बिथांमोना बुंबाय थादोंमोन बा बुंजादोंमोन। खिन्थु आङो MLA जाखांनायनि उनाव डिपार्टमेन्टजों रायलायदों, बबेनिफ्राय बोयोबा कारेन्टआ उल्थापानि आरो सरलपारायाव मोनगोन, बिसमुरिनिफ्राय बोलांबा बेसे गोजान जायो, रुनिकाटा खुंग्रिं साइडनिफ्राय जुदि बोयोबा बेसेबां गोजान जायो, बेफोरखौ आङो फारि फारियै डिपार्टमेन्टनो खोन्थानानै होदोंमोन। आरो बेबायदिनो जोङो डिपार्टमेन्टजों जोङो ज' सारभे खालामखांनायनि उनाव बिथांमोना दायो रुनिकाटानिफ्राय जिहेथु बहुद माने सिङाव हालागै कारेन्टआ दंफैखासै गामियाव, थ' बिनिफ्राय बोयोबानो डाइरेक्ट माने उल्थापानियाव कारेन्ट मोननो हायो। आरो जेब्ला उल्थापानियाव कारेन्ट फैगोन अब्ला जों बेखौ सरलपारासिम लांनो हागोन। दा बेबायदि सारभेबो खालामनाय जाबाय आरो एस्टिमेटबो गथायनाय जाबाय। आं मिजिं थिदों थाब जों बेखौ खालामना होनो हागोन। बे बोसोरावनो जानायनि आसा दं नामा सार? दाबो बे बोसोर जोबनो थाखाय दान मोनथाम दंबावो, थ' आं मिजिं थिदोङो बियो थाबैनो जागोन। मानोना डिपार्टमेन्टजों आं रायलायबाय थादों, जेसे हायो थाब खालामनांगौ। दा एस्टिमेट जिहेथु होनाय जाबायबा, बाजेट होनाय जाबायबा, थ' बिनि सायाव माने जेब्लानो जों सेंसन मोनगोन अब्लानो जों खालामगोन। मथा मथि खामानिया जे जागोन बे 100%, खिन्थु माला जायो, दान मोनथाम लायो, दान मोनब्रै लायो, बेनिल' बाथ्रा बाखि। खिन्थु अलरेडि डिपार्टमेन्टआबो बुजिलांबाय, जुग जुग भारत उदांस्रिनि उननिफ्रायनो बेवहाय मानसिफोर दङमोन। रिकगनाइज फरेस्ट भिलेज उल्थापानि आरो लाबन्यपुरा, सरलपारायाबो रिकगनाइज फरेस्ट भिलेज। गथिखे बाहाय जे बिराद बोसोर बोसोरनिफ्रायनो मानसिफोर दङ। ओरैनो उल्थापानियाव रेन्ज अफिस दङ, फरेस्टनि रेन्ज अफिस दङ, बावहाय फरेनार्स चेक गेट दङ, बावहाय आउट पस्ट दङ, स्कुल दङ, उल्थापानियावबो स्कुल दङ, बावहाय साब सेन्टार दङ। जों बयबो मिथिगौ जे साब सेन्टारफ्राव कारेन्ट गैयाबा माखासे मुलि बायदिसिना दोननायाव उसुबिदा जायो। सरलपारायावबो बेबायदिनो साब सेन्टारफोर दङ, स्कुल दङ, SSB camp दङ, SSBनि मोनसे गिदिर केम्प दङ। दा बेफोरनि थाखाय कारेन्टआ जोंनो नांथारगौ। आङो एसेमब्लियावबो बे बाथ्राखौ थिखांदोंमोन जे जयगावआव जुदि वेस्ट बेंगलनि जयगावा जुदि भुटाननिफ्राय कारेन्ट लाबोनो हायोबा, अब्ला जोंनि सरलपारायाबो जिहेथु भुटानजों नांजाबनाय माने सरबां टाउनजों, अब्ला जोङो बिसिनिफ्रायबो लाबोनो हायो। बे बाथ्राखौबो आङो एसेमब्लियाव आरो कारेन्टनि गिदिर गिदिर मावख'गिरिफोरजों सावरायलायदों आरो बेनिखायनो नैबे सारभेखौ खालामनो थिनहरनाय बायदिसिना जागासिनो दङ।